Promote Boro Jindabad. Long live Promote Boro. Hi there. Welcome back to my channel. दिनै आं मोनसे इन्टारेस्टिं टपिक लानानै फैदों दि नोंथाङा बे टपिकखौ मिन्थिखानो जानांगौ नोंथाङा प्रमद बर'नि निउसखौ मोनबाय जानांगौ बिथाङा दा आसाम एसेम्ब्लियावबो सासे मेम्बार जानो थाखाय थांगासिनो दङ बिथाङाबो नमिनेसन होगोन बिथाङाबो बादायलायगोन दैट इज भेरि भेरि इन्टारेस्टिं जों मिथिखागौ बिथाङा सासे MCLA BTC नि MCLA मेम्बार अफ काउन्सिल लेजिस्लेटिभ एसेम्ब्लि आरो बिथाङा नै दाख्लैसो MP जादों सायख'जादों मेम्बार अफ पार्लियामेन्ट अफ दि राज्य सभानिबो बिथाङा सासे MP मेम्बार अफ पार्लियामेन्ट এটা কথা স্পষ্ট রাইট যেতিয়া আমি নমিনেশন সাবমিট করিল আমি NDA হিসাবে সাবমিট করা নাই আমি NDA হিসাবে সাবমিট করা নাই UPPL দল হিসাবে আমার UPPL পার্টি হিসাবে আমি সাবমিট করেছি আর যেতিয়া নমিনেশন সাবমিট করা হয় তেতিয়া 10 জন আমার MLA সকলের প্রপোজাল দরকার হয় সহি লাগে সিগনেচার লাগে আর এই সিগনেচার কোন আমি কোন ইন্ডিয়ার আমার বিজেপির পড়া লোয়া নাই কংগ্রেসের পড়া লোয়া নাই আমার 7 জন MLA আছে 7 জন দিছে আর আমার UDF পড়া কেইজন মান আমার MP সকলে আমার হোয়াই করিছে আমি কোন ইন্ডিয়ান পার্টি নহয় ভ্রমণ করে ডাঙুরাই UPPL পার্টি হিসাবে আমি জিকিছো এই মেসেজটো স্পষ্ট সকলে বুঝা উচিত আর এনেকে আমি আগন্তুক দিনত UPPL এর নিজের শক্তির দ্বারাই নিজের শক্তি লৈ পেলাই আগন্তুক বিধানসভা নির্বাচন আমি অবতীর্ণ হম আর নিজের শক্তি প্রদর্শন করে পেলাই আমি 10টাকে বেশি আমি সিট লৈ পেলাই অসম সরকার গঠন আমি করি এইটো আমার লক্ষ্য दा बे मोननै साख्रि दं दे बिथाङा बे मोननै साख्रिखौ गारनानैबो बिथाङा माने थर्ड आरो थामथि साख्रि नागिरबावदों भेरि इन्टारेस्टिं राइट आं IT कम्पानियाव मावो I have more than 25 years of experience IT कम्पानियाव मावनाय सुबुंफोरा जेब्लानाखि साख्रि गारनो नागिरो बे समाव आखायाव मोननै मोनथाम अफार लेटार थायो जाय अफार लेटारा साबसिन बेयावसो जइन जायो माखासेखौ रिजेक्ट खालामो राइट दा बेबायदिनो जोंहा प्रमद बर'आबो आखायाव मोननै मोनथाम अफार लेटार लानो नागिरदों दा बबे साख्रिखौ आखायाव लागोन फाइनाली जइन जागोन जों उनावसो बुजिसिगोन बिथाङा MCLA बिथाङा MP आरो बिथाङा आसामनि लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनिबो मेम्बार जानो थाखाय नाजादों उनावसो जों मिथिगोन अलराइट दानिया मा गोसो जानानै बिथाङा MCLA जायामोन रायजोफोरनि कुइसन जानो हागौ जे MCLA जानायनि बाथ्राया मा बिथाङा माने MCLA जायामोन दा बिथाङा बे MCLA खौनो गारबाय माने BTC खौ लाबोनो थाखाय गोबां सुबुंफोरानो दावहा नांबोदों दावहा नाङै जों बर'फोरा BTC खौ मोनदों दा दावहा नांनानै लाबोनाय बे BTC खौनो बिथाङा मानो गारनानै दिल्ली दिसपुराव थांनो नागिरखो I think it is a valid question रायजोफोरा बे कुइसनखौ सोंथारगोन दे नम्बर 2 कुइसना जाहैदों MP निख्रुइ बबे देरसिन MCLA ना MP आ देरसिन बर' समाजखौ मोजां लामाजों दिन्थिनांगौबा एबा बड'लेण्डखौ डेभेलप होनो नाजादोंब्ला बबे पजिशना साबसिन MCLA ना MP आरो मोनसे बाथ्राबाव ना MLA आसामनि MLA बबे पजिशनखौ लायोबा जोङो बड'लेण्डखौ जौगासिनो हागोन बर' हारिखौ जौगाहोनो हागोन नोंथाङा साननानै नाय दानिया
let us talk about MCLA, EM, CEM जायोब्ला बेसेबां पावार दं जोंहालाय माने हारिखौ जौगाहोनो बड'लेण्डखौ जौगाहोनो थाखाय माबादि अपरचुनिटि दङ जोंहालाय आंनि साननाय बादिबा बड'लेण्डखौ डेभेलप खालामनोब्ला हारिखौ जौगाहोनोब्ला बिटिसिनि सिङाव थानानै EM नङाबा MCLA नङाबा CEM जानो हायोबा that is the best position बेनो साबसिन पजिशन होननानै आं सानो मानोना बिटिसिनि आन्डाराव थानानै सिङाव थानानै जोङो मोजां पलिसि बानायनो हागोन जेरै हानि रैखाथिनि पलिसि सोलोंथाइनि पलिसि एनि पलिसिस जों बानायनो हागोन बिटिसिनि आन्डारावनो दा जों बे पजिशनखौनो गारनानै थाङोबा जोंहा बेबादि खाबु मोननाय नङा माने जाय मानसिया बिटिसिखौ गारनानै दिल्लीयाव थांगोन दिसपुराव थांगोन बे मानसिया बिटिसिखौ डेभेलप होनो थाखाय 100% खामानि मावनो हानाय नङा मेबि 10% contribution 20% contribution 100% contribution होनो हानाय नङा दे that is very clear बे आंनि पर्सनेल ओपिनियन नोंथाङा मा सानो कमेन्ट सेक्सनाव लिरनानै होदो दिनै प्रमद बर' सारा बिटिसिखौ गारनानै दिल्ली दिसपुर खारगासिनो दङ रायजोफ्रा मा बुङो आसाम एसेम्ब्लिनि इलेक्शनाव देरहानानै प्रमद बर'आ दिसपुराव थाहैयोबा जोंनि बर'नि थाखाय बड'लेण्डनि थाखाय बांसिन खामानि मावनो हागोन नामा बिथाङा सासे मिनिस्टार जायोबा आसामनि बियो बांसिन खामानि मावनानै होगोन नामा बिथाङा दिल्लीयाव जनानै दिसपुराव जनानै बड'लेण्डनि थाखाय मोनसे पलिसि बानायनो हागोन नामा कमेन्ट सेक्सनाव लिरनानै होदो That's all for today. दिनै एसेनोसै Thanks for watching. लोगो मोनबावगोन. Take care. Bye.